दिनैनि बे फैला बसुमतारी रुंसारि बिथांनि बे सारदनि बे खुंफुंनायाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां गेदेमा नोंथांमोन आरो लोगोसे जायगानि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर फैला बसुमतारिया 1987 मायथाइयाव गुवाहाटी स्टेट कलेज अफ मिउजिक बेवहाय एडमिसन लादोंमोन। बेवहाय आं एखे लोगोयै बिथांजों एडमिसन लाफादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा बे समावनो जोंनि बड'लेण्ड हांगामाया बांनायनि सायाव बांबोनायनि जाहोनाव जोङो बे स्टेट कलेज अफ मिउजिकखौ नागारना फैनांगौ जादों। बे फैला बसुमतारियाबो बिदिनो 1987 मायथाइनिफ्रायनो स्टेट कलेज अफ मिउजिकखौ एगारना फैनांदों। लोगोसे आंबो फैनानै जोंनि आन्दलनाव जों बाहागो लाफैनो गोनां जादों। बे समनिफ्राय गावबा गावनि बिबानखौ जों रुजुननानै जोंनि आलादा रायजोनि थाखाय जों नांदोंमोन। बिनि उननिफ्राय आं बिथांखौ गोबां बोसोर लोगो मोनाखै। जाहोनाव जों स्टेट कलेज अफ मिउजिकआव थांफिननो हायाखिसै। दिनै बिथांनि बे सारादु समाव बिथाङाथ' जोंखौ एगारलांबाय, लोगोसे आंखौबो एगारलांबाय। बिनि गोमालांनायाव आं दोंसे मेथाइ गावनो सुजुदोंमोन बिथांखौ लानानैनो। बेखौनो आं लानानै रोजाबनो सानदों। गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होनांगोन। गोदान लिरदाननाय आरो देंखोआबो गोदान, गोरोन्थिया जाखागोन। गोमोरलांबाय अ देंखोगिरि जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलांबाय अ देंखोगिरि जोंनि गेजेरनिफ्राय नोंनि फैनाया नङामोन साननैसोनि नोंनि बिहोमाया जाना थाबाय अराय समनि नोंनि फैनाया नङामोन साननैसोनि नोंनि बिहोमाया जाना थाबाय अराय समनि ओ देंखोगिरि जोंनि गेजेरनिफ्राय
खुगा खुगा रिंबाय थागोन नों खनलांनाय मेथाइफोरा खुगा खुगा रिंबाय थागोन नों होलांनाय देंखोफोरा सुबुंनि गेजेराव गोमोरोङै जाना थागोन सुबुंनि गेजेराव गोमोरोङै जाना थागोन ओ देंखोगिरि नों लिरलांनाय नों होलांनाय देंखोफोरा गोमोरोङै जाना थालांबाय सुबुंनि गेजेराव नों लिरलांनाय नों होलांनाय देंखोफोरा गोमोरोङै जाना थालांबाय सुबुंनि गेजेराव ओ देंखोगिरि गोमोरलांबाय ओ भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।